हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं मोनसे भिडिअ' लाबोदों। बे भिडिअ'आनो जादों चिरां डिस्ट्रिक्टनि बिरफुं महिलारिनि गिबि शुटिं जुननि 26 तारिख बा 26 जुननि 2023। दा आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आंनि भिडिअ'नि गेजेरजों बिथांमोननि बर' फिल्म शुटिं खालामनायखौ नायलांदो। नोंथांमोना शुटिंआ माबायदि खालामदों आरो फुजाखौ माबायदि होदों, नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअ'नि गेजेरजों। मैथाया मा एसे थाब बोर बिखांखो? बिथाङानो एक्ट्रिस मनिषा। शर्ट मुभियाव नोंथांमोना गोबां नुबाय जानांगौ। बिथांखौ गासैबो सिनाय हाखायो। मनिषा बिथाङा एक्ट्रिस बिरफुं महिलारिनि सावथुनाव। बिथांमोनानो आर्टिस्टफोरा, बिथांमोना शुटिं खालामगोन। नोंथांमोना नायबाय थादो। फैयि बिरफुं महिलारि मनिषा एक्ट्रिसआ दाबो बोर बिखाङाखै, खुलुमगासिनो दङ, बोर बिगासिनो। बस्थाथामसो जाबाय जानांगौ बिनि बोर बिनाया। मोजां जाथों, शुटिंआ मोजां सोलिलांथों, जेनिबो खैफोद आफोद जाया जाथों। जागासिनो Rolling action. साहा हटेलाव गासैबो साहा लोंलायगासिनो दं। मैथा डाइरेक्टरा मोसा बारसिननायनि एक्टिं दिन्थिगासिनो दं। रायजोफोर नायदो मोसा बारसिननायनि एक्टिंआ माबायदि एक्टरनो खालामनो दिन्थिगासिनो दं। दखाननि मानसिफोर Action. शुटिं सोलिगासिनो लोगोफोर। गरम सान्दुं। मेन एक्ट्रिसआव दङ मनिषा, डिरेक्टर मैथा प्रबिन बर', एक्टराव दं बिरफुं, मेकआप मेन सोलिगासिनो। माबाखौ मिस्टार बि ए पासखौथ' जों मोनखाबाय, मिथिबाय। नै जों नैबे मसनखौ बिराद मोजां मोनबाय दा दै। ओमफ्राय दा जेनेबा टाइमिंनि माबाखौल' लानोसै जों रिएक्सननिफ्राय लास्ट मिथिबाय। नों डाइलग हरबाय था दे। मेकआप मेन राकेश बर'। दिनैनिफ्राय सोलिदों शुटिंआ। केमेरामेन बेबो सासे। नै फैसा गैया, सामफ्राम न'आवसो एसे लाबोगोन। सान्दुंजों सिनाया मानसिफोर। लोगोफोर नै शुटिं सोलिगासिनो दङलाय बिरफुंनि।
मनिसा लोगोफोर भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।